गस्ला गाननानै ओमफ्राय आं बिनि गस्ला ओमफ्राय आङो माने स्कुलावहाय मोसाहैनोसै दा हापि टिचार्स डे जोंनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव रेडि जाखांबाय दा जोङो थांसै स्कुलाव मोसाहैनोसै आङो ओमफ्राय आङो आइया दोनहैनोसै आंखौ मामि बाबाया Happy Teachers Day बयखौबो टिचार्सफोरखौ दिनै एरि टिचार्स डे नालाय नै फिसाजोनि स्कुलाव थांनो थाखाय रेडि जादों जोंनि भिडिअखौ थुदो बिदिब्ला नायलांदो चलो जों नायलांदो जों ओंखारबाय मैंने गिरी को देख के तो कहा खाना की भागीदारी थी आई रोल के खाने का प्रग्रामा स्टार्ट जासिगोनानो दायो आं देखायलांगोन माबायदि मोसायो फिसाजोआबो मोसागोन जोंना क्लास वाइज मोसाहोनाय जादों गथ'फोरखौ बिसोरो क्लास 3 ना 4 मोनथाय आं गोसोआव थायाखिसै लोगोफोर नै बिसोरथ' LKG नि बिसोरबो UKG निमोन from class 7. Today we have assembled here to celebrate the special and the much awaited occasion of Teachers Day. But before we start the celebration, I would like to say something on why do we celebrate Teachers Day and why is it important. Teachers Day is celebrated to commemorate the second former president of India, Dr. Sarvapalli Radhakrishnan. You must be wondering as to why the birthday of a former president is celebrated as Teachers Day. Mr. Radhakrishnan was a distinguished scholar and an excellent teacher as well. He was the most popular student among his students, that he was literally reversed. Once while serving as the president, his students asked him to allow them to celebrate his birthday on 5th September, but he declined and rather asked them to celebrate it as Teachers Day. Thus we celebrate Teachers Day on 5th September to honor the services of a teacher to the society and the nation. Having said that, I want to request all the students present to express all the love and respect you have for your teachers and enjoy the day to the fullest. Happy Teachers Day once again. Thank you. नैबे ब्लेक टप आरो ब्लु पेन्ट गाननायानो आंनि फिसाजोआ लाइभआव फार्स्ट टाइम स्टेजाव पारफर्म खालामनाय जासिगोन आरो बेनो आंनि फिसाजोनि ओंखायनो उनाव नायथोंसै होननानै भिडिअ खालामनानै दोनबाय आङो बिराद एक्साइटेड जाखादों मोसानो मोनायावथ' जि अखा हादोंमोन ना मोसानो मोननाय नंला होननायखौ बोराबलायलायबाय बियो चिरां गुरुभाषा सेन्ट मेरिज हाई स्कुल बियो बेयावनो सोदों फिसाजोखौ बेयावनो जोंना खाथिसिना बेनो नालाय दाथ' दोनलांनो लायनोबो मानसि गैया बिबौ नङाबा बिमायंसो लायनांगौ जायो जोंबो डिउटियाव थाङो नालाय उनाव नायनोसै अबाहाय चेन्ज खालामनाय जायो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा शेयारबो खालामनानै होदो आरो साबस्क्राइबारा जेन' थाब बारायनाय बायदि नाइन 10 नि स्टुडेन्ट बिसोरो
लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स्किप खालामालासिनो बिदि प्रग्रामफोराव थाङोबा जोंनि सिगांनि इन्जय खालामबोनायफोरखौसो गोसोखांलायलायो जोंबोथ' बेबायदिनो इन्जय खालामबोदोंमोन ना दाथ' मिस खालामनानै बहा मोनबावनो थांखांनायखौथ' मोनफिननो हाला प्रग्रामा जोब्बाय जों दायो न'आव थांनो ओंखारफिनबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनबावसिगोन